दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कनफारेन्स बेखौथ' जों गासिबो मोजाङैनो जाफुंजानायखौ लुगैयो आरो बेनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ जा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरनि अनगायैबो रायजो राजाफ्रा जथेस्थ' नाजागासिनो आरो बियो जाहाथे मोजाङै जाफुङो जों बेखौ नाजागोन आरो जिहेतु मोनसे कनफारेन्स खुंनोबा मानसि नांनायनि अनगायैबो थाखा फैसानि जथेस्थ' बेखौ जों बोरै हायो कन्ट्रिबिउट खालामगोन थांनाय हराव डिमाकुसियाव जि जाथाय जादों बेयो किसुमान दुष्ट चक्रनि खामानि बिथांमोन बायदि मिसक्रेन्ट एन्टि ससियेल आरो एन्टि नेसनेल बेबायदि टाइपनि खामानि मावग्राफोरखौ जोङो नागिरना दिहुननांगौ आरो बे खामानिया बे दुलाराय बर' फरायसा आफाद जि संगठना दिनै बर' जातिनि थैनाय थांनायखौ लानाय खामानि मावबाय थादों बेबायदि संगठननि बेनार पस्टारफोरखौ बुजिनाय माने बे एन्टि बर' बा एन्टि नेसनेल बेबायदि एक्टिभिटि एन्टि ससाइटि बेबायदि एक्टिभिटिस आरो बेखौ जों गासैबो सोंखारिनांगौ आरो बेखौ जों सोंखारिदों आयेननि मथे बिथांमोनखौ हमनांगौ आरो बिहित बेबस्था आयेननि जिथु आयेन प्रक्रियानि गेजेरजों जिखिनि पानिशमेन्ट बे पानिशमेन्ट बिथांमोना मोननांगौ बेखायनो जों डिमान्ड खालामो